他是个他们那在一出海。Tini jeng kuai ni akrai desi village ni bising klajak dulalia kami ni. Aku gokra Indra Kumani nogo faijak hanai 8 tarik bini bihit bai besala rang puisa bia lengai kok banglayai Manipore borok kuni ino bunga busa biti cai tiga ini jeng palane kukti kenaka tini jeng paimani uddesyo ka bubagrani thamchani mari no awai mung tei po awai mung no beskang telang thang nagung na bagai jeng tini dofani kerai higrani enggai borno jeng kicha tini boni somasni khaitai bujono ni bagai kicha subamung ripane phaika o subamungo jeng mairung 100 kg tei rang 8,000 jeng subai kelangnai aboni tauni himba jeng kana kablai bialni bisingtino jeng jaltino tini o rang puisa keding thina bagai jeng dokona hamjang bagai tini oro o 24 assembly constitution no bising niklaijak joto dokona hamjagnai angni ji dofanengi samung tanam songi kisa him tongo barong mo chubai tongo anim bonomit dev burma te ana takuk anghai chubani thaini rok takuk subhas dev burma takuk moloy dev burma takuk benu kumar dev burma tei o am chaini no contractor association toidul tongnai minalni udduge tini o jaga jeng phailajak tei boni paithak yagulo ang koinamu chungo joto bukung bara dofani jara rang ganang rok mohai kerei bialok laijak rongno subana bagai aku phainang thung tei bobagrani emang nomuk thang khlena bagai aku phaibe tong tei boni yagulo ang muitumano bobagrani garani borok kuk adong sar ranjit debormano muitumano bo bibinno Tripurani bibinno jaga thamchari marino kirei tongo tei thamchani bisingtei bobagrani ebong nomuk tong khainai bagai jaga thangai nayo je jaga chini borok bial bipotok lai tongo bone nogo thangai bono kisa chini bukung barani bisingtei suba churi tongo tei haino hayang koinamu songo jara
চাকরি রিটায়ারমেন্ট থাং দंनाय रक যারা মহাইকে দফানি বাগै চিনি বুকুं बारानि समाजनि बागै खायना मोसंखाय बरक आगो फायतों ब्रेखे बरक आगो फायगाके आं ब्लाय गं हामै जानांगौ जों महाय चिनि बुकुं बारानि बागै किसासा सामुं तांनानि बागै आगो फायगाके आं बरनो ब्रेखे हामबाय दिनै ते दफानिनो बरकखौ ब्लाय हामबाय माननाय आंनि कक सामाननि आं सोंनो दिनै आंनि दारा ताखौ गाखरा नरेन्द्र देव बर्मा किसा कक थायसानि सानाबागै आं कयो दिनै एकता नुखुंनि बरक हठात करे बुमा बाय बसाय एकदिन थैयो अब तो बेलाय दुख नांगौनि कक दिनै अब तै सावै साबाया बाहायकै नं अब दुख प्रकाश खायनानै बुखाबाय बुखुबाय तेकरै तामखाय दिनै जों अबनो दिनै कबथायजों साका दिनै जरा ओ सरकारनि सामुं खालायजानाय जों बदल रक आव नंनि नुखुं रग बेलायनो जाया जुगियानो खानावै बा नुगुइ जों बाबैनो जेमानतै थुमलायै दिनै नंनि कुनु एकटा सामुंआवबानो सुक्तन होनो किसे रां जुबानानै होनै जों जतनो सालायै दिनै अर किसान नावनो जों याफालांनाय आबनि बिसिङाव आं तैसे बर्तमान ताबुक राज्य सरकार तै एडिसि गभर्नमेन्ट आं कयनाय बरखाय बरकनि नगद दिनै जेबाबे गथन आङै थांका अबनतियै राज्य सरकार तै एडिसि सरकार बंनि बागै बाहाय बरनो बाहायकै साहाय्य खालायमान आबनो बरक किसान नायखनानै थन आब चिनि ताबुक सामुं खायसानाय बा जों दिनै अर फायनाय जतनि तरफ दिनो एडिसि बाय राज्य सरकार न जों कबक मानि आबनो तंनाय बंनि नुखुङाव जे जागा परिबि पास खालायजाक जेराय बेकार दिनै बकुनु खालायजानान मतो सम्भबिया चाकरि बुलिया अ जागाव बिनि ताबुक बर्तमान कथां दंनाय परिबारनो फनो बंनि परिबर्ते कायसा जेसकाफनो चाकरि नाहारै बंनि नुखुं चलि थानानि व्यवस्था खायनानै थन जों अबनो नायो दिनै जारा जों हाय जे कुनु बिजनेस खाय दंनाय मा दिनै सरकारी कर्मचारी रक नग कुन रकम चलि दंनाय बर रक दिनै चिनि अबहाय चिनि राज्योआव चिनि खुंथाय किथिं गोबां मा दङ अबहाय गोबां मा बिथिजाय थैयो हाजिजाय थैयो बा बाक्साके बा रां पैसा करिनि बागै सरि नायजाक माया नुगुनै रां डाक्टर नायजाक माया चिकित्सा खायजाक माया थैयो आबरक न जाहाथे चिनि अ खुंथाय किथिं नि दफारक जे रां पैसा गोनां रक खकजा खंनै खकबा 10 टाका खायबानो सुबावै बरनो जेकुनु परिबारनो जों पिसावै जतनो समान खाय चिनि खुंथाय किथिंनि बरनो नायथावखाय देहे दांनाय जेहेतु चिनि महाराजा ताबुक सारा चिनि खुंथाय किथिंनो कबक दंगौ हादि जों थानजांदि चिनि बरकते अबहायकै थांलिया जे चायां दंनाय जे लुमुइ दंनाय जे चुगयां दंनाय बनो बाहायकै जों जत जे किसे मिसे गोनां रक खकजा खंनै खबरखौ फान सुबाय जमाखाय सुबावै बरनो बाहायकै जत बरक बाय समान गेतलांमान आबनो जेहेतु साजाक आबनो जों जदुर पारे जों चेष्टा खायनानै दिखि थाङै दंगौ दिनै नंनि अरन बरक थं जे कुनु अ राज्यनि जे कुनु जागानि बरक थन जों अबहाय ताक मेडियान दै जों गोबां मा नुगै दंगौ आबनो जोंखौ ताक चेष्टा खालाय दंगौ बाहायकै बंनि कन्टाक्ट नाम्बार बा बंनि या बिनि उनको एकाउंट नाम्बार मान खांखाय जों आबनो चेष्टा खालाय दंगौ जों माया फनो जों 10 जन आखाय थंबा आखाय जन 100 टाका के 1000 टाका फायो अबहायकै फनो जों थुमै दा जत जागानो जों सुबानानि बागै चेष्टा खालाय दंगौ गाबसुकनो जतनो हामबाय।